जोंनि बिटिआरनि साख्रियाव एबाराव नोंथांमोना मोनसे एग्जाम होनायनि गेजेरजोंनो मोनथाम मोनब्रै पस्टनि लागै क्वालिफाइड जानो हागोन आरो नोंथांमोना एबाराव मोनबा जिरायनांगौ मोनसे एग्जामावनो जिरायनानै जुदि क्वालिफाइड जानो हायोब्ला जोंथ' सानो मा सुबिदासो जादों होननानै केन्डिडेटफोरनि थाखाय। हेलौ लोगोफोर, जोंनि बिटिआरआव बिटिसिआवहाय गोबां साख्रि मोननो थांगासिनो जबफोर माखासे मानसिफोरा जायफोरा दिनै इन्टारभिउ होनो ओंखारदों आरो ना। गोबाङा मा खालामदों पस्ट मोनथाम मोनब्रै बेबादि पस्ट एप्लाइ खालामदों आरो ना गोबां मानसिफोरा। बेनि सायाव एग्जामा दिनै खनसे लागैनो मोनसेल' सानसेयावनो जाजोबगोन आरो ना बे गासै पस्टनिबो एग्जामा। बिदिब्ला दिनै जायफ्रा मोनथाम मोनब्रै एप्लाइ खालामदों बिथांमोना मा जागोन दिनै गासैबो पस्टनि एग्जामखौ सानसेयावनो ग्रोब लाजोब्बाय मोनसे डेटआवनो आरो ना। अब्ला दिनै मा खालामगोन ना बै जायफ्रा मोनथाम मोनब्रै पस्ट एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोना मा जाखो दिनै फैसाफोरा एप्लाइ खालामनायनि रांफोरा ओरैनो थाङाखैथ' बिसोरा। नंगौ, बेनि सायावनो दिनै सार्भिस सेलेक्सन बर्डनि जोंनि बिटिआरनि बिटिसिनि बे अफिसारफोरा दिनै बिथांमोना सोद्रोमाफोरा खेंफोरथि होदों आरो ना बेफोर बाथ्रानि फारसेनो बोरै बोरै जागोन एग्जामा, मानि थाखाय सानसेयाव लादों आरो बिनि सानसेयाव लानायनि फिथाइया माबायदि जागोन बिथांमोना मोजाङै बिजिरनानै बेखेवनानै होदों। नोंथांमोना खोनासंलांगोन आरो ना भिडिअखौ मोजाङै। बिनि उनाव आं नोंथांमोननो माखासे बाथ्रा आरोबाव फोरमायनानै होगोन। नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ। ग्रेजुवेट लेभेलनि थार्ड ग्रेडनि जि पस्टनि एगेन्स्टै बड'लेण्ड इउनिभार्सिटिया रिटेन एग्जामिनेसन खुंगोन। बे बेलायाव गोबां बिजाथिफोरनिफ्राय बायदिसिना रिएक्सन जों मोनदों। बेनो जाबाय मा जे सासे केन्डिडेटआ सासे बिजाथिया मोनब्रै मोनबा गाहाम डिपार्टमेन्टनि एगेन्स्टै एप्लाइ खालामदोंमोन। बे हिसाबै मोनब्रै गांब्रै गांबा गाहाम एडमिट कार्ड मोनदों। दा बिथांमोननि कुइसना जाबाय जों बबे मोनसे सेन्टाराव जिरायगोन, जे एखे टाइमावनो जिहेतु जागोन आरो सेन्टारा गुबुन गुबुन आरो सेन्टारा मोनसेब्लाबो बबे माबानि थाखाय जों जिरायगोन बेबायदि मोनसे कुइसन जादों। दा बेवहाय जोंनि बुंनांगौआ जोंनि खेंफोरथिया जाबाय मा जे जिखि जाया सेन्टाराव गावनि सुबिदाखौ नायनानै खाथिसिन आरो गावनि सायख' सुबिदानो बेखिनि सेन्टाराव जिरायब्लानो जागोन। आरो बेहाय जिरायखांनायनि उनाव जुदि रिटेनाव क्वालिफाइड जायोब्ला जोङो जेब्ला अरेलनि थाखाय बिथांमोनखौ लिंगोन, बे अरेलनि समाव जोङो बिथांमोननिफ्राय अपसन नागिरगोन माबे माबे डिपार्टमेन्टआव एप्लाइ खालामदोंमोन, बे हिसाबै बबे डिपार्टमेन्टआ फार्स्ट प्रिफारेन्स, बबे सेकेन्ड, बबे थार्ड, बेबायदि फार्स्ट प्रिफारेन्स जायाबा सेकेन्ड प्रिफारेन्सआव, सेकेन्ड प्रिफारेन्स जाबा थार्ड प्रिफारेन्सआव बेबायदि जोङो खालामगोन। आरो बिनि उनावबो आरो बाय एपइन्टमेन्टनि सिगां सिगां आरो डकुमेन्ट भेरिफिकेसन जागोन। बे डकुमेन्ट भेरिफिकेसनाव जोङो बे अपसनखौ आरो नागिरबावनो हागोन। बे हिसाबै बे खोथाखौ लानानै जेबो उसुबिदा जानाय नङा होननानै जों सानो केन्डिडेटफोरनि बेलायाव। दा बेखिनि खेंफोरथिखौ होनो, बेखिनि क्लेरिफिकेसन होनो होननानै दिनै बे मा होनो बे दिनैनि प्रेस मिटखौ जोङो हांख्रायदोंमोन। आरो बेखिनियावनो आं दोनथ'बाय। नोंथांमोननिफ्राय माबाफोर सोंनांगौबा सोंनो हागोन। जिहेतु सिलेबासा मोनसेयानो आरो ओमफ्राय स्टेन्डार्डबो मोनसेयानो, ग्रेजुवेट लेभेल आरो ओमफ्राय सिलेबासा एखेयानो। बेयाव जेनेबा जेनेरेल इंलिस थाबाय, जेनेरेल नलेज थाबाय, एरिथमेटिक थाबाय, जिके थाबाय, बेफोरबायदि बे हिसाबै सिलेबासा एखे आरो स्टेन्डार्डबो एखे लेभेलनि। ना ना मोनसे एडभार्टाइजमेन्ट बायदिसिना डिपार्टमेन्टनि पस्ट थाया होमबा, जेरै एग्रिकालसार, नङा गोबां 10-12 पस्टआबो थायो। बे हिसाबै बायदिसिना डिपार्टमेन्ट जेनेरेलि केन्डिडेटफ्रा जेराव बांसिन पस्ट दङ बेहाय एप्लाइ खालामो आरो मोनफा मोननैयावलाय बहा मोननो ओरैबायदि साननानै। दा बेहायबो दा बिथांमोना जाबाय मा जों जिहेतु एडमिट कार्ड गांबा मोनबाय, मोनबाबा एग्जामाव जिरायनो जों मोननांगौमोन बेबायदि आरो। खिन्थु जोङो मोनबा जिरायनांगौ मोनसे एग्जामावनो जिरायनानै जुदि क्वालिफाइड जानो हायोब्ला जोंथ' सानो मा सुबिदासो जादों होननानै केन्डिडेटफोरनि थाखाय। आरो स्टेन्डार्डआ एखे आरो सिलेबासा एखे नालाय खालामो खालामखायो। आरो बेहाय जोङो खिन्थु बे एडभार्टाइजमेन्टआव बुङाखै मा मोनसेल' पस्टनि एप्लाइ खालामनो हागोन बा मोनसेनि बारा एप्लाइ खालामनो जोंबो एन्सार गैया। जों साइलेन्ट थादों आरो मोनसेयावल' खालामनो हागोनबो होनना बुङाखै, मोनसेनि बारायाव खालामनो हागोनबो होनना बुङाखै। केन्डिडेटफ्रा गावनि गोसो मथे मोनथाम मोनब्रै मोनबा गाहाम खालामदों आरो खोथाया बेनो। जेनेबा मोनसे सेन्टाराव जिरायबायना, खिन्थु बे गुबुन गुबुन सेन्टारावबो बिनि सिटआ थागोन, कुइसन पेपार थागोन, OMR सिट थागोन, एबसेन्ट थागोन ना। दा एबसेन्ट थाङोबा आं बेयाव जिरायनोसै, आंनि बदलै आंजों एखेबारे नुनाय मानसि आं बेहाय जेनेबा फाथायहरनोसै प्रक्सि केन्डिडेट, बिदि थानो हागौ। बिदि केस ओंखारनांगौ। दा बेयो जों सिरियास आरो बिनि थाखाय जोङो जिखिनि इन्सट्राक्सन होनांगौ एग्जाम सेन्टार इनचार्जफोरनो हरगोन। आरो बे जायफ्रा चेकिंआव थागोन
पुलिस थाखागोन नालाय बेखौ जों स्ट्रिक्ट भिजिलेन्स खालामनो होगोन आरो जाहाथे डुप्लिकेसि जाया प्रक्सि केन्डिडेट जादों दाखालि बे भिजिडि सेक्रेटारिनियावबो बिदि मोनसे केस जादों काजलगाव इउ एन ब्रह्म कलेजाव बिदि हमजादोंमोन आरो बिदि प्रक्सि केन्डिडेटआनो 16 पस्टआ ओमफ्राय केन्डिडेटआ जाबाय मा 47,416 पस्ट थार्ड ग्रेड ग्रेजुवेट लेभेल नन टेक्निकल ओमफ्राय टटेल नाम्बार अफ केन्डिडेट्सआ जाबाय 47,068 4708 टटेल नाम्बार अफ केन्डिडेट्स आरो टटेल 75 सेन्टाराव एक्रस दा बिटिआर जागोन आरो थ' लोगोफोर नोंथांमोना बयबो मोजाङैनो खोनासंनानै खोनाबायानो ना मा बुंदों बिथांमोना साइलेन्ट थाखादोंनो मिथिबायना सोरबा मोनसे एप्लाइ खालामो ना मोनथाम एप्लाइ खालामो मोनब्रै एप्लाइ खालामो बिथांमोना जेबो बाथ्रा बुंखायाखै आरो ना जाय जेरै खालामनो गोसो खालामथों नाथाय एग्जामखौ मोनसेल' टाइमाव मोनसेल' जायगायाव होनो मोनगोन बेखौ बिसोरो साननानै दंखायोमोन अब्ला दिनैनि दिनाव मोनसेल' एग्जामाव मोनथाम मोनब्रै साख्रि पास जानाय जों बहा खोनाफेरदों आरो बहा नुफेरदों दिनै जोंनि बिटिआर बिटिसिआव बे जानो थांगासिनो दे मोनसेल' एग्जामावनो दिनै मोनथाम मोनब्रै साख्रिनि एग्जाम पास जागोन बिनि उनाव अरेलाबो ना मोनसेयावनो पास जागोन आरो नों साख्रिखौ बबेखौ लानो गोसोब्ला दिनै बिटिसिआव बिटिआराव बेबायदि मा होनो सुबिदा ना मोनथायखौ दिनै जोंनि साख्रि नागिरनाय मानसिफ्रा मोनगोन आरो ना दिनैनि बे समाव बेजोंनो लोगोसे सानसेयावनो एग्जामब्ला बोरैथो सोर गुबुन मानसि थिनहरनो हानो ना नों बेयावनो जिरायखादोंब्ला बै मोनसेयाव सोरखौ गुबुनखौ थिनहरनो दिनै नोंबो बेयाव एटेन्ड बैयाव एटेन्डब्ला नोंखौ मोनहाखागोनखा डाइरेक्ट गम मोनखागोनखा बोरै 2 नम्बर मानसि गुबुनखौ थिनहरनो हानो बेबायदियाव ना गासिबो मिथिखायो सोर जाम्बा थिनहरना लानो बेयाव नों बेयावनो दिनै बे डेटआवनो एटेन्ड बा बै डेटआव बे डेटआवनो बै जायगायाव माबोरै एटेन्ड जाहैनो हानो आरो ना लोगोफोर स' आं सानदों जायफ्रा मोनथाम मोनब्रै एप्लाइ खालामबाय नोंथांमोना मोनसेयावनो लिरनो मोनबाय खाबुआ जाबाय मोजां खाबु नाथाय जायफोरा मोनसेल' एप्लाइ खालामबाय बिसोरा लस जाबाय आरो ना साननो थाङोब्ला बेबादिनो जायफ्रा मोननै मोनथाम मोनब्रै एप्लाइ खालामनो बिथांमोना राङा थांबाय नाथाय मोनसेल' एग्जाम जिरायनो मोनसिगोन आरो जायफ्रा मोनसेल' एप्लाइ खालामनो बिसोर राङा मोनसेल' थांबाय बे मोनसे उल्था फाल्था माबा मुलाम्फा आरो मा होनो लस जानाय बेबायदि जाहैदों आरो ना जोंनि केन्डिडेटफ्रा दिनै साननो गोनाङा बिसो दिनैनि दिनाव ना मोनसे इन्टारभिउआवनो जों मोनब्रै मोनबा मोनथाम मोनब्रै जब मोननो थांगासिनो जोंनि बिटिआर सरकारनि गेजेरजों जोबोद गोजोनथाव रायजो राजा नोंथांमोना बेफोरबायदि बाथ्रानि फारसे मा सानो जोबनायाव आं बेखौ बुंनो सानदों बे समावहाय दिनै राजखान्थियाव गोबां मा होनो पार्टिनि गिदिर मानसिफ्रा दिनै बेथिं बारस्लायलाय बेथिं बारस्लायस्लाय बिथिं बै पार्टियाव थांलाय बे पार्टिनिफ्राय बे पार्टियाव थाङो मानि थाखाय थाङो फैसानि थाखाय ना दिनै बिसोर रायजो राजाफ्रा बिसोर गासैखौबो साननानै लाखा सोरबा बबेबा पार्टियाव मोजां खामानि मावनो होन्दों होननानै थांदोंब्ला बेखौ नोंसोर दा फोथायखा दे माथो होनबा फैसायासो देरसिन नों आं गैजा रोङै मानसिफ्रा जेबो नङा फैसाल' नांगौ बिसोरनो दिनै फैसा लोगोफोर भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै नोंथांमोना लाइक शेयार साबसक्राइब खालामना होनो हागोन आरो ना मोजां मोनोब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय।